Welcome to Mr. Kevin Vlog. Itu kamu fरायनाय थाबाय आंनि YouTube channel. Second student थांना sini. Karena susun Tongla Station. Boro Bazar. Ini aja dengan Sampai रिंगु दामसा नोंथांमोनखौ जोंनि जौस्राङाव फैनानै मोसाफैनो थाखाय गुरु खावलायनाय थाबाय गाबोन हाबनांगोनलै ने गाबोन हाबगोन बिटिआइ जिरायनो थाखाय बोरैया न' बनायना दोन हे दा मोनालाय आया नैबे जाबाय बाथौ थानसालि जाबाय दे बे गेलारि जाबाय नामा बयखौबो गसंनो थाखाय गुरु खावलायनाय जोंहा आलासिया फैबाय लामानि गेजेरजों wow मोना-मोनानि लकेसन बियो समबायनि प्रग्रामा जोबगोन कारेन्ट टाइमखौ जोबहैगोन नोंथांमोना टाइमखौ नायगोन सोंनो गोनांबा सिखारदो खाम दामदों सिफुं सुदों बिबार लादों फट'सखौ बादों सिजौ खुलुमदों नैबे जाबाय सिजौनि खाम्फा आर'नाइ सायाव लग' नैथि हाबलांनो हायो सिङाव सिंनि नजारा ये टाइल्स लगायनि